सालिगासिनो नै सिस्टारा आंहा माइ गाब बासिग्रा खायदा गोरों जाबाय दिलाय हाय लोगोफोर जों नै दायो माइरं जावनो नागिरदों मागोनि फिथा जानो फिथा लारु एन्थाव जानोसै दायो एसे सालिनांगौ दङ जों दा बेखौनो सालिनो नागिरदों माइ गाबबो दंसोगारो लोगोफोर नायलांबाय थादो जों दायो माइरं जावनोसै आरो माइब्रा माइरं बे जाहानि बिनानाव जायो काजिन सिस्टार आंबो जावफानोसै एसे बासिनोसै माइ गाबफोर खै केजि माइरङा बारा गैयादां ना 6 केजि बेखिनियानो बारा बुरजा नङा हेल' लोगोफोर जों दायो माइरं जावनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो
하는 거. 어느 부터 먼저 할까? 근데 그래. 그냥 그래. 이신하고 간다네. 그럼 맞아 설명 하자. 내가 설명 그냥 우리가 그러면. Israel naman dong. Bakit? 그래. Kaya. Ayo, dawanan aja, hajar kakak. Ayo, kamu berapa? Tadi kasih nih, sekarang. Ah, my god, basi kira. Oh, kaya nagre berapa dulu ya? Parang ilan nih, coba na. Oh, udah. Hagrasnya dong segala logoper. Mai gak buza dong kayak mereka kan pas deh sana. Kalau sebulan. Kasku sedang nalar kalau pernah kan mana? Nong apa aja nangger nggak bakal ntar kan? Lihat bunda gue sedang tampil dalam ini. Kan, kemudian mana hal sekarang gue ini mah, enggak usah.
माइरं जानो नागिरो आं माबायदि जायो लोगोफोर माइरं जायनाया जोब्बाय जोंना दायो जोब्बाय मोनालायबायबो लोगोफोर जोंनि माइरं माइरं जानायखौ माबायदि मोनदों खिन्थाहरदो लोगोफोरा माइरं जानाया जोब्बाय लोगोफोर जाखांजोब्बाय ओमफ्राय दा लारु एवना जानोसै ग्रेन्डाराव एसे होनानै आरो ओमफ्राय मागोनिखौ सुनिबाराव देनोसै ओमफ्राय सिथावखौ बै दिनखालि सावखानोसै जों होमबा भिडिअखौ बेखिनियाव